बिजनी जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय सुबाइजार ब्लकआव नायदिंहैदों एमपि रोनग्रा नार्जारिया। बे समाव नायदिंहैनानै बिथां रोनग्रा नार्जारिया बुंदों इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो आरो मावथिफोरनि थासारिनि सायाव खौरां लानाय जादों। राज्य सभानि एमपि रोनग्रा नार्जारिया दिनै बिजनी जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय सुबाइजार ब्लकआव नायदिंहैनायजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरि मावफारियाफोरजों सावरायनाय जायो। बेरायनाया सबाइजार समस्थिल' नङा, आङो गासै बिटिआर ओनसोलावनो बे हाबाफारिखौ आं मावगासिनो दङ। गुबै बाथ्राया जाबाय मा, जोंनि इउपिपिएल हान्जाखौ जों गोख्रों खालामनांगौ आरो जोंनि हान्जानि मावथिफ्रा मा अबस्थायाव दङ, रायजो राजाफोरनि सिन्थाया मा जानानै दङ, बे गासै बाथ्राफोरखौ आङो रुट लेभेलाव मोनसे फिडबेक आङो बुजिनो थाखाय ओंखारदों। दा दिनैहाय आङो बिजनी जिल्ला इउपिपिएलनि सिङावहाय थानाय सबाइजार ब्लकआव दिनै हाबनाय जादों। जोंनि कर्मिफोरनि न' हाबनाय जादों। मोजां गाज्रि जोङो रायलायदों, गोसोनि खोथा जों बाथ्रा रायलायदों जे जोंनि सरकारा 3 बोसोर जानायनि लामायाव जोङो दा मा मावगासिनो दङ, मा मावनो आखायाव लादों, इयुनाव जों मा मावगोन आरो जों रायजोनि थाखाय जों दायबद्धताखौ लानानै बोरै मावनो, बे गासै बाथ्राखौ गोसोनि बाथ्राफोरखौ जों सावरायलायदों। भिसिडिसिनि मेम्बार, पार्टिनि मेम्बार, साधारन सुबुंफोर लोगो हमलायदों। खोब मोजां मोनसे आल'सना जादों। दिनै आङो नैबे मानगोनां नीलेश्वर बिथांनि न'आव फैदों। जोंनि बे ओनसोलनि सासे गोख्रों सुबुं आरो साननो गोरों सुबुं। गतिके गोबां बाथ्राखौ जों बिथांनिफ्राय मिथिबाय आरो जोंनि बाथ्राखौ जों बिथांनो खोन्थादों। बेबायदि थासारि मोनबाय थादों आरो आं मिजिंथिदों दानि जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जे बिटिसि सरकार, बे सरकारनि सायाव रायजो राजाफोरनि जि हास्थायनाय गोबां दङ आरो दा जिखिनि मावबाय थादों बेखौ जथेस्थ' रायजो राजाफ्रा बुजिनानै दङ आरो खोब गोजोननाय मोन्दों। खारन सान्थिया फैबाय आरो गोदोनि बादि दा थासारि गैला, बुलाय सोलाय गैला। सान्थिया फैनायखाय बयबो खामानि मावनो आवगायबोदों। बेखौ बयबो बरायनायखौ आं दा नुनो मोन्दों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।